खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गिख्रंथाव जाब्रबथायजों साथाम सुबुंनि जिउ खहा मुङा चन्द्र कुमार कलिता, नीलिमा देवी आरो सानी कलिता। बिथांमोनहा आसाम नगावनि थागिबि। फोरमायथिनाय बायदिब्ला नखरसेनिनो साथाम सुबुंफोरा जयैनो गंसे सुइफ्ट गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो रेल साइथिं बारस'नो नाजानायाव गुवाहाटीनिफ्राय सिलघाट फारसे थांग्रा रेलगारिया बिथांमोननि गारिखौ सौख्रांदों। जाय जाथायाव गारियाव थानाय साथामबो सुबुंफोरा जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जादों। रेलगारि आरो सुइफ्ट गारिजों जानाय बे जाब्रबथाया नगावनि पुरानि गुदामनि आलिमुराव जादों। बे जाथायनि अनगायैबो नाइट सुपार बास आरो डाम्पारनि गेजेराव जाब्रबथाय जानायाव 7 सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जादों। बे जाथाया गलाघाट जिल्लानि देरगावनि 37 नं राजा लामायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला गोख्रैथिजों खारनाय बासआ सामलायनो हायैयाव गंसे डाम्पार गारिखौ सौख्रांफैदों आरो बासआ लामानि गाहायाव गोग्लैलांदों। जायजों बासाव थानाय 22 मादाव 7 गाज्रियैनो जोखोम जादों आरो माखासे सुबुंफोरा खम जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादों। ना फिसिनाय बिफानाव 208 गोबां मावख'गिरिफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। आसाम सरकारनि आयेननि बेरेखा थांनानै साख्रिनि थिसनथाइ लानायनि दायावनो आसामनि ना फिसिग्रा बिफाननि 208 गोबां मावख'गिरिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला आसामनि ना फिसिग्रा बिफानाव आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननाय जानायनि सोमोन्दै खौरां मोननानै कमिशनार एबा सेक्रेटारि लेभेलाव इनकुवेरि खालामनाय जादोंमोन आरो साफा मावख'गिरिफोरखौ गुवाहाटीनि स्टाफ कलेजाव लेंहरनाय जादोंमोन। बेनि उनाव एडभार्टाइजनि सायाव इन्टारभिउनि सायाव सोंनाय फिननाय लानाय जादोंमोन। मा नियमनि गेजेरजों थांनानै साख्रियाव थिसनथाइ होनाय जादोंमोन बेफोरनि सायाव सोंनाय फिननाय लानाय जादोंमोन। बेनि उनावनो आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनथाइ मोननायनि दायाव ना फिसिग्रा बिफाननि 208 गोबां मावख'गिरिफोरखौ सासपेन्ड खालामदों। बिजेपि इउपिपिएल सोरखारा 5 बोसोरसिमबो थाया बेखौ गेरेन्टि होनो हायो आरो राजखान्थियाव जेबो जाथावै गैया। बे खोथाखौ बुंथिदों MLA रबिराम नार्जारिया। बिथाङा बुंथिदों दि राजखान्थियाव गासैबो जानो हायो आरो राजखान्थियाव अरायनि थाखाय सुथुर आरो अरायनि थाखाय लोगोबो थाया। दिनैनि दिनाव बिजेपि आरो इउपिपिएल जथायै सोरखारखौ सालायगासिनो दं। नाथाय माबा मोनसे बोराबलायनानै गाबोननो बिथांमोननि सोरखारा बायनोबो हागौ आरो बिथांमोननि सोरखारा माबा मोनसे जाहोननि थाखाय बायोबा बिपिएफ दोलो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारा माब्लाबाबो 5 बोसोरसिम थाया। 2 बोसोर नङाब्ला 2 खावसे बोसोर उनावनो बिथांमोननि सोरखारा बायगोन बेनि सायाव गेरेन्टि होनो हायो होननानै बुंथियो MLA रबिराम नार्जारिया। बेफोरनि अनगायैबो जाख्ल'नायनि हेंथायै खोथा बुंनानै सोरखार दानाय बिटिसि सोरखाराव गोबां जाख्ल'नाय जादों होननानै अजद होबावो बिथाङा अजद होयोदि PMAY बिथांखिनि गेजेरजों VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा गरिब दुखुथिया नखर BPL नखरफोरनिफ्राय 15,000 रांहालागै लादों। रां होआबा न'खौ लिस्टनिफ्राय दानगोन बायदि बायदि सिगि सग' खालामनानै गरिब दुखुथिया नखरफोरनिफ्राय रां लादों होननानै अजद होबावो बिथां रबिराम नार्जारिया। बेनि अनगायैबो PMAY बिथांखिनि गेजेरजों दुखुथिया नखरफोरनो न' होनाया सिगांनि बिपिएफनि सोरखारनि समावनो मावखानाय खामानिमोन। बिपिएफआ गामि गामि हाबनानै सार्भे खालामनानै लिस्ट लानायनिफ्राय लानानै एप्रुभेल खालामनानै भारत सरकारनिसिम लिस्ट दैथायहरदोंमोन। बेनि सेंसना दासो जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो जेसेबां लामा दालांनि खामानि आरो स्कुल हस्पिटालनि खामानिफोर जादों सिगांनि सोरखारनि समावनो खामानि मावखानायमोन। दानि बिटिसि सोरखारनि समाव गोदान खामानि जेबो सेंसन जायाखै होननानै बुंथिबावो बिथाङा। जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव नर्थ इस्टनिया मुं लाखिगासिनो दं। सा सानजा भारतनि मीराबाई चानु बिथाङा सनानि मेडेल देरहाखांनायनि उनाव सा सानजा भारतनि जेरेमी लालहरिनंगा बिथाङा भारतनि थाखाय सनानि मेडेल देरहासारबावनो हाबावबाय। 19 बोसोर बैसोनि जेरेमी लालहरिनंगा बिथाङा मिज'रामनि थागिबि। बिथाङा 67 केजि लिरथाय दैखांनायनि खथायाव गासै 300 केजि लिरथाय दैखांनो हानानै भारतनि थाखाय सनानि मेडेलखौ लाबोनो हादों। बिथांमोननि अनगायैबो मणिपुरनि बिन्दिया रानी देवी बिथाङाबो सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा 55 केजि खथायाव गासै 202 केजि लिरथाय दैखांनो हानानै सिलभार मेडेल देरहासारनो हादों। मख'नो गोनांदि जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम 3 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। मीराबाई चानु आरो जेरेमी लालहरिनंगा मोननि अनगायैबो आसिन्ता शिवली बिथाङा 73 केजि खथायाव गासै 313 केजि लिरथाय दैखांनो हानानै भारतनि थाखाय 3थि सनानि मेडेलखौ लाबोनो हादों। आरो कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम 3 सनानि मेडेल, 2 सिलभार मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल गासै 6 मेडेल देरहासारनो हाबाय।
ब्रैजिगु लाख रां हमनो मोननायनि उनाव साथाम MLA खौ सासपेन्ड खालामदों। झारखन्डनि कंग्रेस MLA इरफान आनसारी, राजेश काश्यप आरो नमन विकसल कंगिरी बिथांमोनखौ कंग्रेस दोलोआ सासपेन्ड खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ सिग्रोमदोंमोन। बेयावनो कंग्रेसनि साथाम MLA फोरखौ गंसे गारियाव 44 लाख रां लानानै फैनायाव हमनो मोनदों। बिथांमोनखौ सोनाब बंगनि कलकातानि साखाथियाव हावड़ा पुलिसआ हमनो हादों। बे जाथायनि उनावनो कंग्रेसनि साथाम MLA फोरखौ कंग्रेस दोलोआ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां सोनाब बंगनि मन्त्रि पार्थ चेटार्जीखौ EDआ एरेस्ट खालामदोंमोन। बिथांनि खाथि सोमोन्दो थानाय अर्पिता मुखार्जीनि न'निफ्राय 21 कौटि रां मोननायनि उनाव बिथांमोन सानैखौ एरेस्ट खालामदोंमोन। बेफोर गासैबो जाथायखौ लानानै कंग्रेसनि दैदेनगिरिया बुंथिदों दि BJP दोलोआ बेरेखा दोलोनि सोरखारखौ सिफायनो थाखायनो दासान्दि बेरेखा दोलोनि MLA फोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय हाबाखौ मावगासिनो दं। 14 नं चिरां दुवार BPF राजखान्थि हान्जा एक्जिकिउटिभ बडिनि गोख्रों सोद्रोमा सायखं बर'आ UPPL दोलोआव हाबबाय। हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा सायखं बर'खौ गांसे आर'नाइजों दुंब्रदै UPPL दोलोआव बरायदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बारमुल्ला जिल्लायाव लाश्कार-इ-ताइबानि सासे उदखारिखौ सिकिउरिटि फर्सआ गावथारनो हादों। गावथारजानाय लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि इरशाद आहमेद भाटआ बारमुल्ला जिल्लानि फाटाननि थागिबि। उदखारि थाफैनायखौ खौरां मोननानै सिकिउरिटि फर्सआ अपारेशन खालामहैदोंमोन, जेराव उदखारि आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव गावलायनायबो जादोंमोन आरो बे गावलायलायनायावनो उदखारि इरशाद आहमेद भाटखौ गावथारनो हादों आरो बेनिफ्राय गंसे AK राइफल, मोननै मेगजिन आरो गर 30 गोथां गुलिबो हमनो मोनदों। आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनायनि हेंथायै सोरखारा गोख्रों राहा लादोंब्लाबो रायजोआव आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनाया खम जायाखै। फिन आसाम पुलिसनि गोख्रों संदाननायाव गंसे ट्राकआव 40 मोसौ आयेन बेरेखायै लांनायखौ हमनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायाव काजिरङानि खौराङाव मोसौजों आबुं जानाय ट्राकखौ हमनो हादों आसाम पुलिसआ आरो बे दायाव सानैखौ एरेस्ट खालामनो हादों। मुङा महम्मद मुबारक आली आरो आनकुर साइकिया। फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामग्राफोरा 40 मोसौखौ गंसे ट्राकआव लानानै देरगावनिफ्राय सनापुर फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो काजिरङानि खौराङाव हमनो हादों। जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव अस्ट्रेलियायानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हाबाय। 22 सनानि मेडेल, 13 सिलभार मेडेल आरो 17 ब्रन्ज मेडेल, गासै 52 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ इंलेन्ड हादर, 11 सनानि मेडेल, 16 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल, गासै 34 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ निउजिलेन्ड, 11 सनानि मेडेल, 5 सिलभार मेडेल आरो 4 ब्रन्ज मेडेल, गासै 19 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ साउथ आफ्रिका, 4 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय, 1 सिलभार आरो 1 ब्रन्ज, गासै 6 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ कानाडा, 3 सनानि मेडेल, 6 सिलभार मेडेल आरो 9 ब्रन्ज मेडेल, गासै 18 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ भारत, 3 सनानि मेडेल, 2 सिलभार मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल, गासै 6 मेडेल देरहासारनो हाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।